बाय गासैबो ससियेल मिडिया आरो फेसबुक नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफानिसिम जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बा फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै बिफां गायनाया दिनैसिम 7 दिन बा 1 सप्ता जाबाय गायै गायै गायबोबाय गायनानै दिनैहाय नै सोरमांगा दै सेरनि 4 नम्बर जंक्शनाव दिनै गायफैदों जोंहा जोंनिनो फरायसा आफाद बनसु आरो जोंनिनो NGO सिखना जोहोलाव माल्टिपार्पस कअपारेटिभ ससाइटि लिमिट आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे सोद्रोमाफोर दङ जों जयै लोगो नांनानै गायदों बिफां गायनायनि मेन खारनानो जाहैबाय दिनैनि दिनाव बिफाङा जोंनो नांगौसेबां गैला टेम्पारेचारा जोबोद बारायबाय कार्बन मन'अक्साइड बारायबाय अखा हानायनि बिबाङा बा अखा हानायनि आइटेमफ्रा सोलायलांजोबबाय जे समाव हानांगौ हाला हायोब्लाबो नांगौनि बारा हायो नंखायनो ग्रीन बड'लेण्ड मिशन नामै सारमोनहाबो जोंखौ लोगो लादों जोंहाबो बाहायगौ गोनां सारमोनखौ दिनैनि दिनाव बिफां गायनायाव लोगो मोनफानानै खाफाला गेवदों जों बिराद लाखि गोनां होनना बुंनो हायो दिनैहाय सारमोननि थांखिया जाहैबाय जोंनि दिनैनि दिनाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गायदों गायनानै साननै सानथामनि उनाव सारमोना चिरां डिस्ट्रिक्टआव गायगोन चिरां डिस्ट्रिक्टआव गायखाङोब्ला 9 लाख फुलिया जोबोब्ला गुबुनाव बहाबा ब्लेंक हा बा खालि हा दङब्ला सारमोना बाहायबो गायहैनायनि टारगेटखौ लादों आरो जोंबो बेनो दिनैनि दिनाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ फोथांनांगौ बा सिखना जोहोलाव नेशनेल पार्क आरो वाइल्ड लाइफखौ फोजौखांनांगौब्ला बिफां गैयियाव बिफां गायना होनांगोन दंखायो बिफांखौ जों फोथांनांगोन जिब जुनारखौ रैखाथि होनांगोन मानो होनना बुङोब्ला गुबुन जायगानिफ्राय बेरायनो फैनाय मानसिफ्रा बेफोरखौ नायनो फैयो जिब जुनारा गैयाब्ला बेरायनो नांगौ बायदि नायनो गोनां बिफां लाइफां गैयाबा माबेखौ नायनो फैगोन गैया ओरैनो बेखार जोंनो साफ्रोमबोनि थांनानै थानायनि बेलायाव गोग्गो अक्सिजेन नांगौ मोजां बारहावा नांगौ नंखायनो बिफां लाइफांखौ फोथांनानै लाखिनाया बिराद दरखार आरो नैबे बिफांखौ नाङा नैबे हाग्राखौ नाङा होननाय गैया वाइल्ड लाइफ नेशनेल पार्कआव बबेबाखौ बबेबा जिब जुनारा जायो बबेबा बिबार बारोब्ला सिखिरिया बिदै सोबनानै थांनानै थायो बबेबा बिबार बारोब्ला बेरेया बेखौ बिदै सोबनानै गावनि फोलेरखौ फेहेरो नंखायनो नुनायाव जे नुदों गासिखौबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोनां बेखिनि बुंनानै आं दिनैनि बुंनायखौ बाहाय दोनथ'बाय जोङो गायै गायै गायनानै 3थि सानाव आगान सुरबाय आरो जोङो बेयाव जोंनि नैबे जोहोलाव माल्टिपार्पस कअपारेटिभ ससाइटि आरो बनसु लोगोसेयै जोङो आरो डिपार्टमेन्ट लोगो नांनानै जोङो मिलायनानै गायदों बिफांखौ ओमफ्रायो सोंदोलै दिनै गायनो हाखो नोंथांमोना जोङो सेथि दिननिफ्राय लाजेननानै नैथि थामथि दिनै 10,000नि खाथियाव गायबाय ओमफ्राय नेक्स्ट बहायबा माबा प्लानिं दंबावो गायनो आरो जोङो गायनानै बेयाव गायै गायै गायनानै बेयाव खोन्दोसाफोर डिस्ट्रिक्टफ्रा लोगो नांनानै बेयाव गायसिगोन आरो जोङो नेक्स्ट उइकआव माने बैयाव चिराङाव लानाय जादों चिरां दाउखा बाहा आरो रायमना हिसाबै आरो बबेबा मोनसे माने स्टेटआव थांनानैबो गायगोन बायदि माबा मोनसे लादों नामा प्लान पलिसियाथ' बेनो जोङो माने जुदि सोरबा गुवार हा हगारना होयोब्ला माने बे हायावबो जोङो माने थांनानै गायनानै हैनायनि माबा प्लान पलिसिखौ लागासिनो दं आरो गायै गायै गायनानै जोङो माने 9 लाख फुलिखौ फोजोबखांनायनि उनावबो आरो गुबुन जायगायाव थांनानै गोदान प्रजेक्ट गायफिननो नागिरनाय प्लान पलिसिखौबो लादों